सासे बर' आइजो गोमानानै दङ। थांनाय 9 एप्रिल खालिनि फुंबिलिनि 6 रिंगा 30 मिनिटसो समाव गवालपारानिफ्राय न' फारसे फैबाय थानाय समाव मनमती बर' मुंनि आइजोआ दासिम न'आव सौफैनो हायाखै। बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय गरेस्वर फुब नावकाटा गामिनि अनिल बर'नि आंगो बिसि मनमती बर'आ थांनाय 9 एप्रिल खालि गवालपारानिफ्राय न' फारसे फैबाय थानाय समाव गुवाहाटीनि जालुकबारियाव गारिनिफ्राय ओंखारनायनि उनाव दासिम जेबो खौरां गैया। लोगोसे बिथांनि फना अफ जानानै दङ। बेराफारसे बिसि मनमती बर'खौ नागिरबायनानै हालाय हाफाय जानांदों फिसाय अनिल बर'आ। मनमती बर'खौ सोरबाफोर बहाबा नुसनबायोब्ला नैबे मबाइल नम्बरनि गेजेरजों खौरां हरनो थाखाय दुखुथिया नखरा खावलायहरदों। मबाइल नम्बर 6003611889 एबा 6001052717। जानाया दाखालि रबिबार खालि जा आदा आरो बाजै गवालपारा हटेल दोङो बे हटेलाव थायोमोन आरो बाजैयाबो थायो रुम भारावनो थायोबा 6टायाव फुंनि 6टायावबाथाय आदाया डिउटि फैनो ओंखारोबा फैबायबो ओमफ्राय बाजैया होनबाय मा आंबो न'आव थांनो बिराद लुगैथारदों बे रखम जाबाय आरो ओमफ्राय न'आव थांनो लुगैदों होननाखायर' माथो बैसागो मोनफैथारबाय थाङाबाबो जागोन बैसागो डाइरेक्ट थांखानोसै होनबा ओमफ्राय नाङा दे बाबुखौ आं गोसोखांदों बाबुखौ लायनो थांनि बे रखम जाबाय आरो ओमफ्राय बे रखम होननाखायर' आदाया गारियाव थिखांना हरबाय आरो बाजैखौ ओमफ्राय थिखांना हरनानै बाजैया फैबाय थाबाय गारियाव जे आदाया खबर लाहरबाय थादों फनदो खबर लाहरनो ए रखमनो फैबायानो थादो ओमफ्राय थिग जालुकबारि मोनफैबा खेबसे फन हरबाय आरो बाजैया आदाखौ आं जालुकबारि मोनफैबाय दे बाबु बिफा होनना बुंबाय ओमफ्राय खर'बो गिदिंसोदो माबा जाखो होनना बुंबाय ओमफ्राय दसे थानानै फना सुइस अफ जाबाथाय दा आदाया डिउटि खालामालासिनो तारातारि गिदिंना फैबाय आरो फैनानै नेक्स्टनि गारियाव आदाया गाखोना फैबाथाय न'आलागै फैबाय न'आव फैनानै सोंफैबाय बोरो मोनफैदोंना मोनफैयाखैलाय बाबु बिमायालाय नङा गैया मोनफैयाखै जाबाय दहैनोसो फैदो बिलाय बे रखम जाबाय ओमफ्रायथ' दा मोनाथारबाय मोनाबा मा जाबाय दा आरो आदाया गारि रिजार्भ खालामनानै आरो गुवाहाटीसिम थांफिनबाय नागिरनो ओमफ्राय 2टासोआव मोनफैदो आरो हरनि थेवबाबो मोनदिया आरो मानसिखौ दा आदाया आरो दिनै थांफिनदो नागिरनो मोना मिथिया आरो इखो दायो मा जायगायाव गोमादों होनना सानो नोंसोर डाइरेक्ट जालुकबारियाव ओंखारदोंमोन आरो इयो जालुकबारिनिफ्रायनो गैया आरो खबरा गोमानायनि नामा मा नाम मनमती नोंसिनि जे मेन गामिया मा गामि पुब नावकाटा टकनकाटा दायो मा खालायो रायजो राजाफोरखौथ' आं सोरबाफोर नुयोबा आरो सावगारिथ' होखानाय जागोन नालाय बे नुयोबार' फोरमायहरबा गाहायाव नायनानै बे फन नाम्बाराव खबर हरोबा मोजां जायोमोन आरो ओमफ्राय दायो नोंथांमोना जिहेतु आयेनाव राहा लानो लायाखै जिहेतु आयेनाव जालुकबारियाव एजाहार होदोंमोन आरो दा मा बेबस्था लायो माबाया पुलिसफोरा बेखौ जों हमना मोनथ'वाखै आरो नोंथांमोननि मथेबा जिहेतु बिथाङा खर' गिदिंनानै माबाफोर गोलैना थादों होनना कन्टेक्ट खालामो नामा मानसिया एसे दुरबलबो जादोंमोननो दुरबल जायोबा आंनि आन्दाज मा मोनसेया जाथावना बेखौ हमनो हायाखै आरो खर' गिदिंनासो गोलैखो ना मायबा मोनसेसो जाखो जेबो थोंजोरै सानहरनो हायाखै आरो सानबेसे जाखो दिनै माबा जाबाय रबिबार खालि जादोंमोन रबिबारनि 6टायाव दिनै मंगलबार सानथाम जाबायना নিউজৰ সমূহ দৰ্শকলৈ মই
নমস্কাৰ জনাইছোঁ। মই অতি দুখেৰে এটা খবৰ দিবলৈ ওলাইছোঁ যে আমাৰ বাক্সা ডিষ্ট্ৰিক্টৰ পূব নাওকাটা গাঁৱৰ টকনকাটা চুবাৰ এজনী মহিলা ইতিমধ্যে হেৰাই আছে। তেখেতসকল গিৰিয়েক কৰ্মৰত গোৱালপাৰা প্ৰাগ ৰয়েল হোটেল তাতে কৰ্মৰত কৰি আছিল। বিহু উপলক্ষে ঘৈণীয়েকজন ঘৰলৈ আহিবলৈ বিচৰাত গিৰিয়েকে বাছত উঠাই দিলে। বাছত উঠাই দিয়াৰ পিছত তেওঁলোকে বাছত আহি থাকোঁতে তেওঁলোকে কণ্টেক্ট কৰি আছিলে। তেওঁলোকে ধুনীয়াভাৱে কথা বতৰা পাতিছে, কিমান আহি পাইছে কিমান আহি পোৱা নাই। ইতিমধ্যে জালুকবাৰী বাছ ষ্টেচন আহি পোৱাৰ লগে লগে তেওঁ শেষবাৰৰ কাৰণে গিৰিয়েকক ফোন কৰি জনালে যে মোৰ দেহাটো অলপ কেনেবা লাগিছে, গতিকে মোৰ মাথা ঘূৰিছে, এনেকুৱা এটা খবৰ দিলে গিৰিয়েকক। খবৰ দিয়াৰ খন্তেক পিছতে তেওঁৰ মোবাইলটো ছুইচ অফ হৈ থাকিল আৰু তাৰপিছতে গিৰিয়েকে নিশ্চয় কিবা এটা অসুবিধা হ'ব পাৰে বুলি পিছত বাছত উঠি আহি তেওঁক বিচাৰ খোচাৰ কৰিছে, কিন্তু ইতিমধ্যে বিচাৰ খোচাৰ কৰাৰ পিছতো কোনো খা খবৰ ওলোৱা নাই। ইতিমধ্যে তাৰমানে জালুকবাৰী থানাত এখন হেৰুৱা এজাহাৰ এখন দিয়া হৈছে। কোনো সদাশয় লোকে কোনো ব্যক্তিয়ে যদি তেওঁক দেখা পায় বা মানে অনুসন্ধান পায় তেনেহ'লে আমাৰ তলত দিয়া ঠিকনাত যোগাযোগ কৰি সহায় কৰিব বুলি মই কাটৰ অনুৰোধ জনাইছোঁ। ধন্যবাদ। बेयावनो नायगिरि बिथांमोननिसिम फुंनि गोजोन हामलायनायखौ जासिनाय थाबाय। पुब नावकाटा टकनकाटा जि सुबा बे गामिनिफ्राय जानानै आं जि थांनाय एप्रिल दाननि 9 खालार खालि मन'वती मुंनि जि सासे आइजो गोमानानै दङ, दा बेनि सोमोन्दै आं फंनैसो रायजोनि सिगाङाव फोरमायथिनो सानदों जे थांनाय 9 एप्रिल खालि बिथाङा फिसाया जिहेतु हटेल प्राग रयेल गवालपारा डिस्ट्रिक्टनि बेवहाय गोबाव समनिफ्राय खामानि मावबोगासिनो दंमोन, 12 बोसोरसो जाबायमोन। दा बेवहाय बिसि फिसाय बिथांमोना क्वार्टार लानानै थायोमोन। दा बेनिनो थांनाय 9 एप्रिल खालि फुंनि 6:30 बाजियाव हौवाया न'आव फैनाय लेखा हिन्जावखौ बिसिखौ माने गारियाव दैखांना हरदोंमोन। दैखांना हरनानै मथा मथि फुंनि 9:30सिमहालागै बिथांमोना फनजों जगाजग दंलायोमोन। जगाजग दंमोनबा जेब्ला जालुकबारिसिम सफैयो अब्ला 9:30 प्राय 9:30 जाबायमोन फुंनि। बै समाव दान्दिसे समनि उनाव जेब्ला हौवाया फन थुफिनहरो अब्ला मबाइलखौ सुइच अफ मोनबाय। निस्सय माबा मोनसे जादों माने सन्देह हौवानाव सोमजिखांबाय। दा बेनि उनाव फन थुयै मोना। दा गोमानायनि मोनसे सन्देह, दा बोरैहाय गोमाखो बेखौबो माने थिग बेबायदि संदाननानै मोनाखै। लास्ट जेब्ला फन कल खालामदोंमोन अब्ला माने बिथांनि बिसिया बा मन'मती बर'आ बुंहरदोंमोन जे देहाखौ बोरैबा मोन्दों, खर'खौ बोरैबा गिदिंनाय मोन्दों। दा बेबायदि होननानै बुंदोंमोन। दा देहायारि माबा मोनसे उसुबिदा जाखोसो ना माने फाव फान्दायनायसो जाखो बेखौ दासिमबो माने मोजाङै संदाननानै मोनाखै। जायखिजाया थांनाय 9 एप्रिलनिफ्राय दिनैसिमहालागै बिथाङा गोमानानै दङ। दा आङो नैबे समाव रायजो राजा बिथांमोननिसिम मोनसे गुरै खावलायहरनो लुबैदों जे बिथांमोन मन'मती गोमानाय जि बिथां आइजो, दा बिथां आइजोखौ नुयोब्ला निस्सय नोंथांमोना गामिनि आरो न'खरनो जाहाथे नोंथांमोना जनायहरो बेखौ आङो रायजो राजा बिथांमोननिसिम खावलायनाय थागोन। जाहाथे दुखुथिया न'खरा गोजोननाय मोनसे परिबेसा फैफिनो, आं बेखौनो माने रायजो राजासिम फोरमायहरनाय थाबाय।